गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ चिराङाव दोनखुमानाय हाथियार बोखांदों। डिजिपिआ उदखारि हान्जाखौ फोजोबस्रांनायनि समायखिरा लादों। चिरां पुलिसनि मोनसे हान्जाया बृहस्पतिबारनि मोनायाव मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै गोबां बिबांनि आयेन बेरेखा गुलि बारुद आरो गुलि बोखांनो हायो। मोननै गुबुन गुबुन थावनिनिफ्राय गंनै आखाइजों बानायनाय एके सिरिजनि राइफल, गंसे रिभलभार, मोनबा गोथां गुलि, मोनद' हकी टकी आरो गंथाम चार्जार मोननाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला चिरां पुलिसआ बृहस्पतिबारनि सानजौफुनिफ्रायनो जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय रुनिकाटा पुलिस थाना आरो बिजनी पुलिस थानानि ओनसोलफोराव सिग्रोमनानै मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुलि बारुद बोखांनो हायो। सुलुंनि बायदिब्ला चिराङाव बोखांनो हानाय हाथियारफोरा बिटिआर ओनसोलाव मोनसे सिनाय मोनै ट्राइबेल उग्रबादि हान्जाजों सोमोन्दो दं होनना बुंनाय जादों। आदिबासि उदखारि हान्जाया माखासे समनिफ्रायनो बिटिआरनि कक्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाफोराव आफादारि खामानिफोरखौ मावगासिनो दंमोन। नैथि खौराङाव दङ सेप्तेम्बराव लांदां जानानै थानाय मोनबा बिधान सभानि उफ्रा बिसायख'थिया जासिगोन। सिडलीआव बिपिएफ ना इउपिपिएल देरहागोन? आसामनि गाहाय बिसायख'थि मावख'गिरि सिइअ'आ मैया जनता भवनाव मोनसे खौरां मेल खुंनानै फोसावो दि आसामाव लकसभा बिसायख'थिनि उनाव लांदां जानाय आसामनि मोनबा बिधान सभा बियाबफोरनि उफ्रा बिसायख'थिया सेप्तेम्बराव सिमा खानायनि सिगांनि सिमा बायदियै जागोन। भारताव लकसभा बिसायख'थि 2024आ 19 एप्रिलनिफ्राय 11 जुननि गेजेराव मोन 7 खोन्दोआव जादोंमोन। फिथाइ फोसावनायनि उनाव आसामनि मोनबा बिधान सभा बियाबफोरा लांदां जादोंमोन। सामागुरि, बेहाली, धलाई, सिडली आरो बङाइगावनि आयेन आफादनि मासिफोरा लकसभानि थाखाय सायख'जानायनि उनाव लांदां जादोंमोन। बिसायख'थिया गोजाम आयेन आफाद बियाबफोरखौ उनसंगोन। बेफोर बियाबफोरनि थाखाय मोनसे ड्राफ्ट भटार फारिलाइखौ 30 जुलाइआव फोसावनाय जागोन, जेराव 30 जुलाइनिफ्राय 10 आगस्तसिम अजद दैखांनायनि मोनसे खाबु थागोन। जोबथा भटार फारिलाइखौ 20 आगस्तआव फोसावनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ मिरु सरकारा आसामाव गंथाम दारिमिनारि पार्कखौ गनायथि होदों। बिटिआरनि तामुलपुर जिल्लायाव मोनसे दङ। आसामनि दारिमिनारि सेक्टरखौ मख'जाथाव जौगाहोनो थाखाय मिरु सरकारा टिंखं, तामुलपुर आरो करिमगन्जआव गंथाम दारिमिनारि पार्क गायसननो गनायथि होदों। बे गनायथिया मिरु सरकारनि फिसा आरो गेजेर फालांगियारि बिथांखिनि सिङाव फैयो। आसामनि मोनथाम मावथांखिफोरजों लोगोसे नागालेन्डआव मोनबा आरो सिक्किमाव मोनब्रै मावथांखिफोर गायसननाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। टिंखंनि दारिमिनारि पार्कखौ मिरु सरकारा 13.50 कौटि रां आरो रायजो सरकारजों 11.51 कौटि रांजों गासै 25.1 कौटि रां बाहायनानै जौगाहोनाय जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला तामुलपुरनि कुमारिकाटा दारिमिनारि पार्कखौ 21.65 कौटि रां बाहायनानै गायसननाय जागोन, जेराव मिरु आरो रायजो सरकारा फारियै 13.50 कौटि रां आरो 8.15 कौटि रां बिहोमा होगोन। करिमगन्जआव सेपिनजुरि मावथांखियाव 18.74 कौटि रां थिसननाय जागोन, जेराव मिरु सरकारा 13.50 कौटि रां आरो रायजो सरकारा 5.25 कौटि रां होगोन। बे मावथांखिफोरा आसामनि दारिमिनारि थासारिखौ मख'जाथाव महरै बांहोगोन, जाय बे ओनसोलाव रांखान्थियारि जौगानाय आरो साख्रि सोरजिनायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि भरलु दैमायाव गोजावना थानाय जोनोम जागोदान गथ'नि गोथै सह' बोखांनो हादों। मैया बृहस्पतिबाराव गुवाहाटीनि बिष्णुपुरनि जिएमसि कल'नि ओनसोलाव भारलु दैमायाव सासे जोनोम जागोदान गथ'नि जिउ गैयै गोथै सह' गोजावना थानाय नुनो मोन्दोंमोन। गोथै सह'खौ गोबां सान गोजाम नुदोंमोन आरो गोबाङैनो बुखांबायमोन। दैमानि दाखोर दालाफोरनि गेजेराव मोननाय जादोंमोन।
जायगानि थागिरिफोरा गोथै सहखौ नुदोंमोन आरो थाबैनो पुलिसनो खौरां हरो। नोगोरमानि पुलिसआ गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल (GMCH) आव दैथायहरो। बाथि खौराङाव दङ गलाघाटनि दयां दैमायाव सानस्रिनाय समाव साथाम फरायसाफोरा गोमादों। नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो। बृहस्पतिबारनि बेलासियाव गलाघाट वाटिं गारिगावआव दयां दैमायाव सानस्रिनो थांनायाव साथाम फरायसाफोरा गोमानानै दङ। गोमानाय फरायसाफोरखौ कैलाश कुमार भक्त, कुमुद जल आरो जामुगुरि साहा बागाननि 9 थाखोनि फरायसा मनजदीप होनना सिनायथि होदों। साइकेल, सेन्देल आरो जाग्रा मुवाफोरखौ दैमानि रुगुङाव गारनानै दोननाय मोननाय जादोंमोन, जायनिफ्राय मिथिनो मोनो दि फरायसाफोरा दैयाव हाबनायनि सिगां गावसोरनि मुवा बेसादफोरखौ गारना थांदोंमोन। गोमानाय फरायसाफोरनि नखरफोरा बुंनाय बायदिब्ला बिसोरो सानस्रिनो थांनायनि सानथांखिनि बागै मिथियामोन। पुलिस आरो एसडीआरएफनि दोलोआ दायो जाथाय जायगायाव गोमानाय फरायसाफोरखौ नागिरगासिनो दङ। बे जाथाया ओनसोलारि सुबुं समाजाव गोबां दुखु मोनहोदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ कक्राझाराव बिटिआरनि सुबुंफोरनि समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि सांग्रांथि मेल खुंदों। मैया समबाय भवन, तितागुरि, कक्राझाराव मोनसे जाफुंसार सांग्रांथि हाबाफारि आरो जथायनाय मेल खुंनाय जादोंमोन। बे मेलनि थांखिया गामियारि बिटिआरनि सुबुंफोरनि समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय गुदि आबाद क्रेडिट ससाइटिफोरखौ जौगाहोनाय आरो बिटिआरआव समबाय सोमावसारनायखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों मोनसे समबाय आफाद गायसननो आरो बोखांनाय दिहुनथाय आरो सयाबिन आबादाव खाबुफोरखौ नागिरनो थाखाय सामलायगिरि आरो नेहाथारिफोरनि बर्डखौ जथायनाय। बे जथुमाव मिरुजों मदद होजानाय बिथांखिफोरनि दावगानायनि सायाव सावरायनाय जादोंमोन। मेलाव मिरुनि पिएचसिएस, सिएचसि, हासार दिहुननाय फोरमान बिलाइ, गामियारि फिसा दखान बानायनाय, गोरान आदार दोनथुमनाय, सोमखोर बडलेण्ड मिशन, पिएमएमएसवाइ स्किम, लन होनाय आरो पिएचसिएसनि सिङाव एलजेजि दानाय लोगोसे नाबार्ड आरो एपेक्स बेंकनिफ्राय रां दाहार बेफोरनि बागै थिरांथा लानाय जादोंमोन। बे मेलाव कअपारेटिभ सिएचडि श्री जयन्त केरखातारि, दालाइ सामलायगिरि एपेक्स बेंक श्री बिनी कुमार, डिडिएम नाबार्ड श्री कुन्ताल पुरकायस्थ आरो बिटिआर सरकारनि मावख'गिरिफोर दंमोन। 7थि खौराङाव दङ प्रमद बर'आ चिरांनि चिटलि खासिकत्रा गोजौसिन फरायसालियाव चिन बसुमतारी गोसोखां स्पेस लेबरेटरिखौ बेखेवना होबाय। मैया मानगोनां श्री प्रमद बर'आ चिरांनि चिटलि खासिकत्रा गोजौसिन गेजेर फरायसालियाव चिन बसुमतारी गोसोखां स्पेस लेबरेटरिखौ बेखेवना होयो। बे स्पेस लेबनि गेजेरजों बिटिआरनिफ्राय साइन्टिस्ट दिहुननो हागोन होनना सीएम प्रमद बर'आ बुंदों। बेयो सा-सानजा भारतनि गंसे सोरखारि फरायसालिनि गिबिसिन स्पेस लेबरेटरि। बे लेबआ बर' रादाब बुथुमनाय आरो थुनलाइनि सासे गाहाय सुबुं रुंसारि चिन बसुमतारीनि उनमोनथाइखौ मान होयो। चिन बसुमतारीया मानगोनां सानसेयारि खौरां बिलाइ बड'सानि सुजुगिरिमोन। बड'सा इनस्टिट्युट अफ एडभान्स एडुकेसन एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिनि गायसनगिरि आरो बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि गायसनगिरि आफादगिरिमोन। बिथाङा बिटिआरआव रादाब बुथुमनाय आरो सोलोंथायाव मख'जाथाव बिहोमा होदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला चिन बसुमतारी गोसोखां अख्रांमा नायसंग्रा मिरुआ सोलोंसाफोरनो बिगियानारि बिजिरसंनायाव बाहागो लानो मोनसे बेसेनगोसा खाबु होगोन, जायनि थांखिया लाइमोन मेलेमफोरनि गेजेराव बिगियानारि बिजिरसंनाय आरो दिहुनसंनायनि थाखाय मोनसे मोजां मोनदांथिखौ बांहोनाय। बेखेवनाय हाबाफारियाव इजर'नि बारग' गागि अख्रांमा बिगियानगिरि डक्टर टिएन सुरेश कुमार, मानगोनां इएम श्री गौतम दास आरो श्री विल्सन हासदाजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुं, फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। 8थि खौराङाव दङ कक्राझाराव गथ'सा लांखारनायखौ होबथानाय आरो जुजिनायनि सायाव मोनसे मावबादा खुंदों। मैया कक्राझारनि जिल्ला कमिसनारनि कनफारेन्स हलाव गथ'सा लांखारनायखौ होबथानाय आरो जुजिनायनि सायाव मोनसे मावबादा खुंनाय जादोंमोन।
हादोरारि गथ'सा मोनथाय रैखाथि आय'गआ आसाम हादोरसा गथ'सा मोनथाय रैखाथि आय'ग आरो जिल्ला खुंथाय क'क्राझारनि हेफाजाबाव खुंजानाय बे मावबादानि थांखिया गथ'सा लांखारनायजों सोमोन्दो थानाय गाहाय जेंनाफोरखौ सुस्रांनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गुथि खौराङाव दङ। मध्य प्रदेशआव खारबाय थानाय काराव 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि, दायनिगिरिया नखरनो भिडिअ' दैथायहरदों। मध्य प्रदेशआव हानजा जिनाहारिनि मोनसे गिख्रंथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ खारबाय थानाय काराव 3 सुबुङा जिनाहारि खालामदोंमोन। दायनिगिरिया बे हाबाखौ सेबखांदोंमोन आरो भिडिअ'खौ गाग्लोबजाग्रानि नखरनि सोद्रोमाफोरनो दैथायहरदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला हिन्जावसाया इनस्टाग्रामाव सासे दायनिगिरिजों लोगो जादोंमोन, जाय उनाव बिखौ लोगो हमनो लिंहरदोंमोन। जेब्ला बिथांजोआ सौफैदोंमोन अब्ला बिथांजोखौ दायनिगिरि आरो बिनि लोगोफोरा खावदोंमोन, जाय बे मुगैथाव जाथायखौ खालामदोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखरा महना पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन, जेराव बिबानगिरि रशिद खानआ रोखा खालामदोंमोन दि मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनो दङ। जों थाबैनो दायनिगिरिखौ हमगोन, खानआ खोथा होदोंमोन। बे जाथाया रायजोआव दुखुनि थासारि सोमजिहोदों। दायनिगिरिफोरनि बेरेखायै थाबैनो राहा लानो दाबि दैखांदों। जिथि खौराङाव दङ। क्रिकेटनि आपडेट। अमेन्स एशिया काप 2024 आ मैया 19 जुलाइनिफ्राय श्रीलंकायाव जागायबाय। मैयानि बे बेखेवनाय गेलेनाया इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला भारतआव शुक्रबाराव दाम्बुलायाव राइजोफोरनि एशिया काप 2024 नि गिबि गेलेनाया पाकिस्तानखौ 7 विकेटजों फेजेनदोंमोन। पाकिस्ताना 19.2 अभाराव 108 रान लाना इन्डियानो टार्गेट होदोंमोन, नाथाय इन्डियाया 14.1 अभारावनो 109 रान खालामना पाकिस्ताननि हेंथायै देरहानो हादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।